हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि प्रग्रामाव फैनाय भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जोङो नै प्रग्रामाव थांगासिनो हाबबाय आरो दासो थांगासिनो। ओमफ्राय सोर सोरखौ लोगो मोनो जोङो नायलांबाय थादो। नोंथांमोनहा फारि फारि सोरजोंबा लोगो मोननानै सेलफि लालाबायदों जोङो हनै बेबायदि गारिखौबो सालायदों नायबानो जाबाय। नै मेन गेटआ हाबबाय जोङो द्रुंनो। सारमोनहा फोन ओंखारलायना नोङो हाबमानो नागिरदों। ओरै साबबोबाय माबायावहाय फेस्टिभेलावहाय India is also rich in languages, and particularly who was the first person to write the dictionary in Bodo languages. So we would like to have a visit with like Nibedita Brahma at Oxford University. So with this, I am concluding my thank you very much. Thank you very much, sir. We have honorable vice chancellors of Rajagandhi. Salute Mr. Everybody, honorable speaker, government of Assam. Salute Nibedita Brahma, cabinet minister, government of Assam. ओंखाम जानो फैबाय जों दायो ओंखाम। आयौ ओंखाम सेलायलायदों रायजोफोर ओंखाम सेलाय बेलाय बेदर दरथाम लाब्रा एसे दालि मोनजाबाय। मानसिफ्रा दाबो मोनाखै जोंना लोगोफ्रा। बेखौनो बोरमा बेदर होननाया सोरबा मोनजाग्रोबाय नै जानोसै। अन्थाव बाथाव गथ'फ्रा नै दासो ओंखाम जादों। मा ओंख्रि सोर रायखांखो ओंखाम जानायफ्रावलाय?
इउटुबार राजा खुंगुरखौ लोगो मोनदोंमोन जोंहा नैबेनो सेल्फि लानोसै जोंहा बेजों ट्रें लाबाय वाव नै मुगा रिलिं Ile ma bikai ada be ma bi माबा बे मुगा बिदै दांजागोन ना दांजायो जोंनाव बिदै गैला सांखारबाय बाख्लाल'सो बेलाय बियो बियो नैबेनि बेगर नैबे इन्दि बिलाइनि जा गिदिर गिदिर ना बेनि गोरलैसिनाथ' लाबोनो हायासै बे देरबाय दाख्लैसोमोन फार्स्ट हेसिं जानायावनो मोनसे फोसावनाय जोंहा दान्दिसे उनावनो नैबे फरायसालियाव गिबि सावरायमेला जागायजेनसिगोन दान्दिसे उनावनो बेयाव सावरायमेल जागायजेनसिगोन गुबुन कलेजनिफ्राय फरायसा Iya, so aja. Coba amat gigi kaki anak kalian sarap kok गासैबो बिथांमोनखौ बायह्रायाव बेरायबाय थायाब्लानो सिङाव फैनो थाखाय खावलायनाय जाहैबाय ममिथा मोजां नुथारदों tetap ke sana pure indie part थालायनि खाथियाव बड'फायाव जोंहा फट' लाखांबाय दानियालाय बहा थांबावनो फार्स्ट बेखौहाय इयावहाय माथो दङ इयावहाय फुख्रि दंलाय 2020 मा
इउटुबार सासे लोगो मोनबावलायबाय ओमफ्राय बेजों सेल्फि लानोसैलाय सेल्फि लाफानो नागिरदों आदा मेहेरजों सेल्फि लानो मोननायनि खुसिया नै ट्रें बैयावहाय हर बैयावहाय थ' बेजों नायलालै हरैबो हाबैसै Oi, bắt cái này nè, bắt cái này. Cái này. Quay không gì. Ôi, này được không? Này được sẵn. Nasıl ya? Zucchini ne zucchini ne? And for the in-service foresters, we conduct refresher courses of short duration, that is 1 year. The institute conducts induction training for 6 months and 3 months duration for newly recruited foresters and refresher courses of 1 week duration for in-service foresters. Gue bau kayak dulu.
गारि होनानै बे लांदां गारियाव गाखोबाय आरो जोङो मा गारि होनो बेखौलाय गाखोबाय जोङो गावस्रानानै साब्रैल'सै अन्थाव बाथाव जखायसेल'सै थालांबाय बोथोरा गोजांनाय मोनबाय माब्ला थांनो मोनबावगोन बिबेक अब्रयखौ माब्ला नुबावगोन नैबे बिबारखौ खानायाव थुनो लुबैबाय आं मालाय हनै जरा जरा नाव गाखोदों गोसो थोलायदों जोंहालाय हनै हारसिं हारसिंजों बाजै बिबार बाव रिथि रिथाव लाइट जोंजोब्बायहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौलाय माथो सिनायाहाय लाइटआवलाय जोंब्रैजोबो ने जोंना लाइमोनफ्रा मा जायो बेयाव इन्टारेस्ट गैला बहा इन्टारेस्टआ बेखौ नोंसोर मिथिगोन बे इन्टारेस्टनिफ्राय नाइट भिउ वाव नै बन्दना नै दैया